रिहेबिलिटेशनखौ थाबनो मावफुंनांगौ रिहेबिलिटेशनखौ थाबनो मावफुंनांगौ रिहेबिलिटेशनखौ थाबनो मावफुंनांगौ रिहेबिलिटेशनखौ थाबनो मावफुंनांगौ बिदाय सारखौ हगारनांगौ बिदाय सारखौ उदां खालामनांगौ बिदाय सारखौ उदां खालामनांगौ जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौ जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौ जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौ रन्जन दैमारि लं लिभ रन्जन दैमारि लं लिभ एक्स एनडिपि लं लिभ एक्स एनडिपि लं लिभ we want justice we want justice we want justice रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय हगारनांगौ रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ रिहेबिलिटेशनखौ थाबनो मावफुंनांगौ रिहेबिलिटेशनखौ थाबनो मावफुंनांगौ बिदाय सारखौ हगारनांगौ बिदाय सारखौ उदां खालामनांगौ बिदाय सारखौ उदां खालामनांगौ जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौ जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौ जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां खालामनांगौ